अखासो थाइफ्रिबाय माथो। दायोहाय सिबुं सायदोंमोन आङो, बिराद गोथाव मोनो आं सिबुं मैगं। ओमफ्राय नै दाखोर नानो हैनो नागिरदों, नाया बिराद जायोनो। ओमफ्राय नोंसिनो खिथानो आङो, जायोना जाया ना माबा बिलाइ बिलि जालाजोबो आरो नाफोरा, माबा जोगोनार बिलाइ, माबा बिलाइ बेफोरखौबो जालाजोबो। ओमफ्राय नै जोंना माइया बिराद मोजां जाबाय, जोंनि माने गुमैमोनहा गायदों, बिराद मोजां सोमखांबोबाय। नै बाराबो अखा हां हां बिराद मोजां जाना होबाय आरो। ओमफ्राय दा बोरै नुगोन नाखौलाय? बिसिमथ' थांनाय नङा आंनि आखाइया होननायसोबाय। ओइ बुरथोनायानो मार गैया। ओइ फैहांदोंमोनथ'। बिराद गोबाव नेबाय आं, नायानो फैयासै, लागानो गैया खोमा आरो नङाबा आं होनायखौ जाया खोमा इसोरो। थांसै आं दायो, अखासो हाबाय, माने अखा थाइफ्रिबाय। जाया नाया आं होनायखौ, आखाइया गोखा खोमा आंनिया। आं फैनानैसो नै नोगोर जाबाय, मानसि थाबा जाया बुस्थुआ। नै गुलुं नोगोर जाबाय। बेलाय बहाबा आंनि आखाइखौसो गोखा होनदों। नै जागासिनो दङ। थैगोनलै।